दुखित जों दिनैहाय दुखु नाङो जोंनि बिमाफोरनि गाबनाया बेथनाव सानसे नांगोन जुदि जोंनि बेथनखौ होआब्ला जों मानि थाखाय जोङो अयनाय जों बेथनखौ बियाखै जोङो मावालासिनो जों बेथनखौ बियाखै सानफ्रामबो जोङो मावनानै जोङो बिदों दिनै जों सानसे थाङाब्लानो जोंनि सायाव गोबां दुखुआ फैयो जोंनि सायाव गोबां बेबायदिनो कर्मचारीर काम ठिकादार हातत गताय দিয়া না চলিব कर्मचारीर काम एनजिओर हातत गताय দিয়া না চলিব इनक्लाब जिन्दाबाद देनानै होआखै दा जोङो बेखौनो लुबैदों जों सिन्था खालामदों जोंनोहाय 1000 थाखा मासाव होयो बेखौबो जोंनो मानलि होआ ओमफ्राय जोङो सिन्था खालामनानै साननानै नायोब्ला जोंनि थाखाय 30 थाखा हाजिरा गोलैयो सानसेयाव दा नै आथिखालनि बे हाजिरा मावनायखौ नायोब्ला जोङो गुबुन नखराव थाङोब्ला जों सानसेयाव 400 थाखा हाजिराखौ जों मोननो हायो नाथाय जोंनि माबाया बेसेबां दुखुनांथाव बेखौ जोङो सिन्था खालामनानै दिनैनि बे रिलिखौ लानाय जादों ओमफ्राय जोङो बे रिलियावहाय जोङो होब्लाबो जोङो रिलि होब्लाल' जोङो 2 मास 3 मासनि बेथनखौ जों मोननो हायो रिलि होआब्ला जोङो 6 मास गाहामनि बेथनखौ सोआ बेनिखायनो जोङो गोबां दुखित जों गोबां दुखुआव दङ बेनिखायनो जोङो खावलायो दानि जि सारमोना सरकार सलायगासिनो दङ माननि बेसेबां दाननि बेथन मोनाखै जोङो 6 माससो जाबाय बेथन मोनिया ओमफ्राय जोङो बारायनानै होजानो लुबैयो जोङो 1000 थाखा जों सोलिनो हाया जोंहा फिसा फिसौ दङ जोङो फिसाफ्रा कलेज फरायनाय दङ सोरनाबा एमए बिए फरायनाय दङ जोङो गोबां दुखित जायो जोङो गैयाब्लाबो 10-15 हाजारखौ जोङो लुबैयो ओमफ्राय बे 10-15 हाजार फैसाया आजिखालिनि बोथोरावहाय जेबो नङा 5000 बायदिल' होननानै जों सानो मानो होननानै बुंनो थाङोब्ला जोंनि बेदर फवासे बायोब्ला 50 थाखा फवा जों बायना जानाङो माइरं केजिसे बायोब्ला 28 थाखा 30 थाखा जों बायनानै जानाङो जोङो सरखारि माइरं बायनानै जायोब्लाबो जोङो हनै प्लास्टिकनि माइरं मोनो दा बेफोरखौ जोङो सिन्था खालामनानै जोंनि न'खरखौ सिन्था खालामनानै दिनै जोङो बेबायदि रिलिखौ होनाय जादों गुबुन सरखारफ्रावहाय गुबुन डिपार्टमेन्टनि साख्रि मावनायफ्रा गैयालाबो 10 निफ्राय 15 20 30 40 हाजार मोनो बिथांमोनानो जोंनोहाय थोआ होननानै बुङोब्ला दिनै सिन्था खालामनो गोनां जोंनि थाखाय जों 1000 थाखाखौ लानानै जों माबोरै जोङो सोलिनो हागोन नोंथांमोननि दाबिखौ सरकारा जुदि मावफुङाब्ला नोंथांमोना मा जोङो जेसेबांनाखि जोंनि दाबिखौ जों जेसेबांनाखि सारमोना जोंनि बे दाबिखौ सरकारा मानिया एसेबांनाखि जोङो धरना खालामबाय थागोन आरो गथै आसामावनो जोङो बन्द खालामनायनि बेबस्थाखौ जों लागोन जुदि जोङोहाय बे बेथनखौ होआब्ला जोङो 1 सप्ताह जोङो थाला बन्द खालामजोबगोन गासैबो संग्राखौनो जोङो बन्द खालामगोन आरो बेनि सायावहाय ओरैबायदि जादों दायो सानफ्रामबो जों संनो गोनां सानसेबो जों बाद गैया डिसि सारा सानफ्रामबो गिदिंगासिनो दङ सानसेनि जुदि संनायनि रिपर्टखौ हरनाब्ला जोंनि मास्टारफोरनि सायावहाय दिनै दिगदारखौ होगासिनो दङ दा बेखौ सिन्था खालामनो गोनां डिसि सारमोनाबो जोंनि अबस्थाखौ साननो गोनां जोङो 9थायाव थांनानै जोङो 2था लेखे जों थानो गोनां जायो जों अब्ला जोङो जोंनि न'खरखौ नायनो ना बेयाव जों थानो जोङोबो गोजोननाय मोनगोन बे बेथनखौ जुदि बारायना होयोब्ला जोंबो मावनायाव फुरथि मोनगोन जुदि दिनै गाबोन जोंनि बे बेथनखौहाय बारायनानै होआब्ला जोंबो मावनायावहाय नार्भास जालाङो जों न'खरखौ लाना सिन्था जालाङो ओमफ्राय बेनो माखासे स्कुलफ्रावहाय 300 गाहाम 400 गाहाम स्टुडेन्ट दङ बेयावहाय 4-5 संग्राफोरजों जों संनांगौ जायो ओमफ्राय गोबां अजन गोनां बुस्थुखौ जों थिखोनो गोनां जायो अरनाव संनानै जोंहा रिक्सनि माबा खोथा थायो आरो गोरलै गोरलै गथ'फोरखौ जों जोथोन लाना जाहोनो गोनां जायो बेनिखायनो आं खावलायो दे नैबे बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों दानि जि खुंबाय थानाय बिटिआर सरकारनि प्रमद सारमोन बिथांमोना जेन जोंनि बे दुखुखौहाय एसे सिन्था खालामनानै सालिजारि खालामनानै बेथनखौ बारायनानै होयो जों बेखौ खावलायो आरो हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो जों खावलायनो गोसो जादों बेनि गेजेरजोंहाय जेन बे हिमन्त बिश्व शर्मा साराबो जोंनि थाखाय सिन्था खालामनानै माखासे स्टेट गभर्नमेन्टनि मानसिफोरजों रायलायनानै बे बेथनखौ जेन होनो थाखाय इच्छा जायो जों गोबां समावनो जों रिलि होबोबाय जोंनि रिलि होबोनायखौ दिनैसिम मैल' गोनां खालामाखै जोंखौ अपमान खालामदों जों जेसेबां बिमाफोर दङ जों दिनै दुखित जों दिनैहाय दुखु नाङो जोंनि बिमाफोरनि गाबनाया बेथनाव सानसे नांगोन जुदि जोंनि बेथनखौ होआब्ला जों मानि थाखाय जोङो अयनाय जों बेथनखौ बियाखै जोङो मावालासिनो जों बेथनखौ बियाखै सानफ्रामबो जोङो मावनानै जोङो बिदों दिनै जों सानसे थाङाब्लानो जोंनि सायाव गोबां दुखुआ फैयो जोंनि सायाव गोबां बेबायदिनो बाथ्राफोरखौ बुङो जों समावहाय सहायनो हाया जायो बे सरकारा जोंखौ मानो थाखाय दिनैसिमावहाय जोंनि फारसे मान दिथा खालामाखै जोंनि फारसे मान नोजोर होआखै जोंखौबो अननो नांगोन जोंबो गोबां जाथि हारि दङ जों गासै जाथि हारिखौ ज' लानानैसो जोङो मोनसे संगठन जानानैहाय दिनै फैदों जोंनि दुखुनि मोदै बोहैनायखौबो सारमोना एसे बुजिनो नांगोन नोंथांमोना दिनै ओंखाम संनायखौ बन्द खालामदों नामा जों टटेलि बन्द खालामदों आरो दिनैनि दिनावहाय जुदि जोंनि थाखाय मोनसेबो बेबस्था लायाब्ला जोङो 1 सप्ताहनि थाखाय बन्द खालामगोन जुदि बे 1 सप्ताहायाव जुदि जेबो खामानि जोंनि सायावहाय जेबो दायथ' लायाब्ला जोङो गथै आसामाव 1 मासनिबो बन्द खालामनो हागौ जोङो जोंखौ मा खालामो खालामथों जों जेलाव थांनांगौब्ला थांगोन
जों खाजानांगौबा खाजागोन जों गिया जोङो मानो होनोब्ला बे खामानिनि सायावनो जोङो मोनसे टारगेट लानानैहाय जोङो दिनै मावख्रुबनानै दङ बेनि गेजेरजोंनो जों फिसाफोरखौ खांनो हागोन खोमा बेनि गेजेरजोंनो जों फिसाफोरनि फरायनायावहाय थाइसे थाइनै सहाय खालामनो हागोन खोमा होननानै जोङो गोबां सिन्था खालामनानैहाय जोङो मावदों दिनै जों समावहाय बिसायफोरजों बुंजानो गोनां जायो नोंसोरनि सानफ्रामबो मावनायनि बिथना बोरो होननानै जोंनि मावनायनियासो बांसिन होननानै जों बुंजायो अब्लाबो जों दुखुनि मोदैखौ हुगारनानै बे खामानिखौ मावफुंनो थाखाय गोनां जादों बेनिखायनो जोङो खावलायो बे सारमोना जाहाथे जोंनि थाखाय एसे सिन्था खालामो बेखौनो आं खावलायो